जोंनि मानास ब्लकनि आफादगिरि गणेश चन्द्र बसुमतारिया थांनाय 30 जुन खालि इउपिपिएलआव बिथाङा जयेन जादों होननानै जों मिथिबाय। बिथाङा थांनायाव जोंहा खुनु आपत्ति गैया, मानोना बिथाङा थांनाय 1 जुन तारिखनिफ्रायनो 11 तारिखसिम जोंनि मानास ब्लकनिनो लोगो आफादगिरि रेन्जेन बर' बिथाङा चार्ज होनाय जादोंमोन, दायित्व होनाय जादोंमोन। आरो बे दायित्व लानानै मानास सेरफाङा जोंनि इनचार्ज रेन्जेन बर' बिथाङा मानास सेरफां ब्लक कमिटिखौ बिथाङा सालायगासिनो दंमोन। आरो जोङो बेखौ दिनै बिथांखौ जों धिखार होनांगोन। निश्चय बिथाङा मानास ब्लकनि जिथु आफादगिरि गणेश चन्द्र बसुमतारि बिथाङा पार्टिनि आइडिय'लजिखौ बिथाङा मानियाबालानो बिथाङा खुनु रिजाइनेसन होआजासे बिथाङा गुबुन इउपिपिएलआव जयेन जानायखौ जोङो एसे दुखु मोनदों। आरो बिथांनि जिहेतु बिथाङा दिनैहाय सासे एखुरा बायदिसो बिथाङा हारसिङैनो बिथाङा आफादगिरिबाबो हारसिङैसो बिथाङा इउपिपिएलआव जयेन जानो खालामदों। बिथाङा रावखौबो लांफानो हायाखै। दा बिथांजों रावबो थांफाग्रा निश्चय मानास सेरफां ब्लकनि सासेबो सोद्रोमाया बिथांजों लोगोआव गैला। दा जोङो बेखौ जोंनि जिल्ला कमिटिनिफ्राय होखारनाय जाहैबाय, बिथांखौ बोख्लायनाय जाहैबाय जोंनि बिबाननिफ्राय। बिथाङा माखासे जाहोननि थाखाय हयथ' इउपिपिएलआव जयेन जानायखौ जोङो रोखायै बुंनो हायाखैबाबो बिथाङा माखासे न'खरनि माखासे सुख'नो हायै रां दाहाराव गफबनानै दं होननानै जों मिथिदों। दा बेफोराव हयथ' बिथांखौ माखासे मानसिया बोननानै दिनै इउपिपिएलआव जयेन लानायखौ जों निश्चय रोखायै बुंनो हायाबाबो बिथाङा बिदि मोनसे सन्देह जाथावथाव मोनसे जोंनि गेजेराव साननाय फैदों। जोंनि जिल्ला कमिटिनो आरो सेन्ट्रेलनि जोंनि बिबान होजानाय सानैसो सोद्रोमाखौ जोङो बेयाव बे मानास ब्लकखौ मोजाङै गोख्रों सालायलांनो थाखाय जोङो मानाव गेदेर जोंनिनो बिजनि जिल्ला बिपिएफनिनो लोगो आफादगिरि कर्मेश्वर ब्रह्म बिथांखौ, लोगोसेनो सेन्ट्रेलनि CWC मेम्बार बुद्धिराम ब्रह्मखौ जोङो दिनैहाय बिथांमोनजों मानास सेरफां ब्लकजों थाफानानै बिथांमोनखौ बिथोन बायदि खामानि मोजाङै मावलांनो थाखाय बिथांमोनखौ जों दिनै भारबिलि अर्डार होबाय। जों आसा खालामबाय जाहाथे इयुनाव जोंनि मानास ब्लकनिफ्राय सासेबो जोंनि इउपिपिएलआव हाबनाय जोङो दिनैसिम नुहुराखै। बरन्स जोंनि गेजेराव गोबांथार बिजेपि आरो इउपिपिएलनि मानसिफ्रा जोंजों जयेन जानायखौसो जोंनि ब्लकजों जगाजग जाबाय थानायखौ जों मिथिगौ जे बिथाङा खुनु खहा खालामनो हायाखै। खारन बिथाङा जुदि खहा खालामनो हानाय राहा दंबा बिथांजों दिनै आफादगिरि हिसाबै बिथांजों लोब मानसिफ्रा बिथांजों जयेन जानायखौ जों नुहुरगौमोन, खिन्थु बेखिनिखौ जों नुवाखै। गोजोनथाव खौरां, आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु। 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सोहोरनि JD र'ड गोजोनपुरी गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन। भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकल लेबरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा, एसिस्टेंट नर्सिं, फर्स्ट एड पेशेंट केयर, डायलिसिस टेक्निशियन, OT टेक्निशियन, फिजियोथेरापी डिप्लोमाजों लोगोसे 3 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन, रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन। बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन। गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110, 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन।